गासैखौबो बरायबाय एलके प्रडाक्शननि इउटुब चेनेलसिम दिनै नोंथांमोननि सेराव लाना फैदों मोनसे बिराद इन्टारेस्टिं इम्पर्टेन्ट आरो मटिभेशनेल भिडिअ स' बे भिडिअखौ नोंथाङा नायजोबनायनि उनाव जिउआव मायबा नङा मायबा मोनसे मोजां खामानि मावनायनि साहस मोनगोन गेरान्टि आरो बेयो बिराद गिदिर मोनसे सोर्स अफ मटिभेशन जागोन नोंथांनि थाखाय आरो नोंथाङा जुदि स्टुडेन्टब्ला आरो स्टुडेन्ट नङा नोंथाङा जे जायखिजाया माबा मोनसे खामानि मावनो नागिरदोंब्ला बे खामानिनि फारसे गोसो होथाबनानै मावनायनि साहस नोंथाङा मोनगोन गोबां मानसिनियाव ब्रेन थायो टेलेन्ट थायो नाथाय गोबां खामानिफोरखौ मटिभेशननि आंखालाव थुलुंगाखांनाय गैयैनि जाहोनाव बे खामानिखौ मावनायनि साहस मोना आरो गोसोनि बोलोआ लोरबां जालाङो जायनि जाहोनाव मावनो हानायनि गोहो दंब्लाबो मेलेमनि गोहो दंब्लाबो बे खामानिखौ मावनो हाया मटिभेशननि आंखालाव स' बे थांखिनो नोंथांनो आं दिनै मटिभेशन होनो नाजागोन आरो बे मटिभेशना आं गेरान्टि होना बुंदों नोंथांखौ गोहो जगायनानै होगोन नोंथांनो गोहो लाबोनानै होफैगोन आरो नोंथांनि थांखिखौ एचिभ खालामनायाव 90% हेल्प खालामगोन बे भिडिअआ नोंथांखौ गेरान्टि होनानै बुंदों मोनसे स्ट'रिजों जागायनो नागिरदों सानसेखालि सासे 10 थाखोआव फरायनाय सासे हिन्जावसाया बिफाखौ बुंबाय आफा आंनि बिराद प्रब्लेम जादों माने स्कुलाव थांनायनि प्रब्लेम फोरोंगिरिनि प्रब्लेम स्कुलनि प्रब्लेम थांनाय फैनायनि प्रब्लेम फरायनायनि प्रब्लेम देहानि प्रब्लेम बहुत प्रब्लेम जादों आफा आं फरायनाय बिराद माने असुबिदा मोनगासिनो आं मा खालामनाया गाहाम जागोन आं फरायनो हानाय नंलिया दा माबा बिराद प्रब्लेमखौ खोन्थाबाय बिफानो बिफाया फिसाजोखौ इसिं न'आव लानानै थांबाय न'मा न'आव किचेनाव लानानै थांबाय आरो गेसनि अभेनखौ जलायबाय ओमफ्राय मोनथाम साराय बहायनो होबाय मोनथाम सारायाव एसे दै लुनो होबाय मोनसेयाव दाउदै होनो होबाय गुबुन मोनसेयाव आलु आरो गुबुन मोनसेयाव कफि होनो होबाय फुदुंनो होबाय गोबां फुदुंनो होबाय ग्लब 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 फुदुंनो होबाय 5 मिनिट 10 मिनिटनि उनाव फुदुंखांनायनि उनाव फिसाजोखौ बुजायबाय नैबे जाबाय आलुआ दहाय दैयाव रुनायनि सिगाङाव माबायदिमोन बिराद गोरामोन दा 5-10 मिनिट रुनायनि उनाव दा बेनि थासारिया माबायदि जाखो लोबोर गुरै जालांबाय मानो थारमाने बे प्रेसार मोनदों प्रब्लेम मोनदों एसेबां गोरा जिनिसा प्रेसार मोननाय लोगो लोगो लोबोर गुरै जालांबाय गावनि देहाखौ सेस धंस खालामनानै लाबाय स' जोंनि मानसिफ्रा बा नोङो बा जायफ्रा प्रब्लेमजों भुगिजों मालाबाबो आलु बायदि दाजा प्रब्लेमखौ मोननाय लोगो लोगो नों प्रब्लेमजों मालाबाबो डमिनेट खालामजा प्रब्लेमजों नों मालाबाबो माने धंस खालामजा जोङो नेक्स्ट मोनसे सारायाव जोङो दाउदै होदोंमोन दाउदैखौ जों रुदोंमोन दाउदैखौ नों जेसेबां रुवा मानो बियो माने मा जेसेबां रुवा माने एसेबां गोरा जागोन बियो जेसेबां रुवा माने एसेबां गोरा जागोन दाउदै बायदि जानो नाजा नोंथांनि जिबनाव जेसेबां प्रब्लेम फैया मानो बे प्रब्लेमखौ नों एक्सेप्ट खालाम आरो बे प्रब्लेमखौ एक्सेप्ट खालामनानै बेखौ चेलेन्ज महरै ला आरो जेसेबां गिदिर प्रब्लेम फैया मानो नों इसेबांनो गिदिर नोङो चेलेन्ज खालाम एसेबांनो साहसजों नोङो नां येस बे आंनि प्रब्लेम आं बेखौ समाधान खालामगोन बेनि समाधानखौ आं नागिरगोन मानो होनबा प्रब्लेम जादों माने बेनि समाधान दङ नोङो समाधानखौ नागिरनांगोन सान्ति गोसोजों कुल माइन्डजों नोङो सिन्था खालामनांगोन बेनि सलुसना मा जानो हागोन डेफिनेटलि बेनि सलुसन दङ मानो होनबा बेबायदि गोबां प्रब्लेमखौ गोबां मानसिफ्रानो मोन्दों आरो बे प्रब्लेमनि गेजेरजोंनो गोबां मानसिफ्रा साक्सेस जादों आंल' ओरैबायदि मानसि नङा आंल' प्रब्लेम मोन्दों जाय प्रब्लेमखौ आं थावरिनानै थानो हायाखै खिन्थु बेबायदि प्रब्लेमखौ नोंल' नङा हाजारजन मानसिया मोगा मोगि जादों बेबायदि प्रब्लेमजों आरो हाजारजन मानसिया बेबायदि प्रब्लेमखौ समाधान खालामदों आरो बेबायदि प्रब्लेमखौ समाधान खालामनानै जिउनि साक्सेसखौ मोननो हादों नों मालाबाबो दा सान नोंल' बेबायदि प्रब्लेम मोन्दों ओरैबायदि मानसिफोर दङ जेसेबां प्रब्लेम मोना मानो एसेबां गोरा जादों जेसेबां प्रब्लेम मोना मानो माथाखौ ब्रेनखौ एसेबांनो गोरा बानायदों एसेबांनो दाद खालामदों एसेबांनो साग्रिद खालामदों एसेबांनो जान्जाय खाफ्रादों येस बे प्रब्लेमखौ आं नेक्स्टआव अभारकाम खालामगोन जाहाथे बेबायदि प्रब्लेम फैयोबा आं नेक्स्ट बाराव इजिलि बेखौ सल्भ खालामनो हायो गोरा जादों गोसोनि बोलोखौ गोरा खालामदों दाद खालामदों जान्जाय खाफ्रादों जेसेबांनो प्रब्लेम मोना मानो होनबा प्रब्लेम जादों माने सलुसन दङ मानो होनबा दिस इज समाजाव नोंल' मानसि गैया जों जाबाय समाजारि जिब गोबां मानसियानो साक्सेस जादों माने गोबां मानसियानो प्रब्लेम मोनदों आरो गोबां मानसियानो बे प्रब्लेमखौ समाधान खालामदों नोंबो समाधान खालामनो हागोन नोंबो प्रब्लेम मोनखागोन आरो नों समाधान खालामनो हाखागोन गोबाङानो हादों गोबाङानो साक्सेस जादों होमबा नों हायैनि मा बाथ्रा दङ हागोन नेक्स्ट सारायाव जों होदोंमोन कफि होनाय कफिखौ जोङो दैयाव होनाय लोगो लोगो जेब्ला रुबाय जेब्ला जोङो अर होबाय ग्लब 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 गोदौनानै बियो दैनि महरखौ सोलायनानै होबाय बेबायदि जा नोङो प्रब्लेमखौ एक्सेप्ट खालाम आरो प्रब्लेमजों नोङो एडजास्ट जानानै नोङो सोलिलांफानो नाजा
जेब्लानो गोदान सिचुएशन फैयो बे गोदान सिचुएशनजों नों एडजास्ट जानानै नोङो बेजोंनो साक्सेसनि लामाखौ नागिरलां जि प्रब्लेम फैया मानो प्रब्लेमजों नों एडजास्ट जा जेरैबायदि जों गिदिर बेराम फैबा जों भेक्सिन लायो भेक्सिनखौ मानो होयो भेक्सिना बेबायदिनो मोनसे जिनिस माबा मोनसे गिदिर बेमार जाहाथे जाया बेमारजों फाइट खालामनो हानाय जिनिस जोंनि देहायाव सोनानै होयो थिग बेबायदि जेब्लानो प्रब्लेम फैगोन प्रब्लेमखौ नों सोनानै ला एडजास्ट खालाम जेब्लानो गोदान सिचुएशन फैगोन बे सिचुएशनखौ नों सोनानै ला एडजास्ट खालाम नोंनि सिस्टेम ब्रेननि सिस्टेमाव फिट खालामनानै ला एडजास्ट खालामनानै ला जाहाथे बेबायदि प्रब्लेमा फैयोबा नोङो बेखौ अड फिल खालामा इजि फिल खालामो नोङो बे प्रब्लेम अके जाखायो बेबायदि प्रब्लेमा नों एडजास्ट खालामनानै ला बे जाबाय कफिनि केरेक्टार दाना नोङो मोनथाम जिनिसखौ नाय जों गिबियाव लादोंमोन आलु बा जेखि जाया दाउदै आलु आरो कफि नोङो दाउदै बायदि जानो नाजा नों कफि बायदि जानो नाजा जेसेबांनो प्रब्लेम फैगोन एसेबांनो नों गोसोखौ गोरा खालाम एसेबांनो नों जांजायखाफ्रा एसेबांनो नों बोलोफारा नाथाय आलु बायदि नों जेसेबांनो प्रब्लेम फैयो एसेबांनो नों नोंनि देहाखौ माने गलिना होनो नाङा एसेबांनो नों लोरबां होना जानो नाङा जै नों प्रब्लेम फैनाय लोगो लोगो नों गलिनानै होबाय नों दुरबल जानानै होबाय नोंखौ प्रब्लेमा नारसिनखागोन नोंखौ बुथारखागोन सेस खालामगोन नोंखौ धंस खालामगोन नोंखौ कफि बायदि जानो नाजा जेब्लानो जेसेबांनो प्रब्लेम फैया मानो प्रब्लेमखौ नों एक्सेप्ट खालाम नों एडजास्ट खालामनानै ला जेसेबांनो गोदान सिचुएशन फैया मानो बे सिचुएशनखौ नोङो ब्रेनाव फिट खालामनानै ला एडजास्ट खालामनानै ला जाहाथे बेबायदि प्रब्लेम फैयोबा नोङो इजि फिलिं खालाम बे प्रब्लेमा जाखायो अके बेबायदि प्रब्लेम जादों बे जाखायो अके इजि फिलिं खालामनो हानाय बायदि नों कफि बायदि जानो नाजा जाखायो प्रब्लेमा बयबो जाखायो खिन्थु जोङो बिनि सोलायै नोङो गुबुनखौ दाय होनो नाङा पापाया हामा जाहानि आफाया आंनि हामा आफाया आंनो फैसा होनो हाया कलेजा मोजां नङा सानखान्थि मास्टारा फोरोंनो रोङा स्कुलाव थांनाय रास्ताया मोजां नङा बिजाब गैया न'आव परिबेस गैया कारेन्ट थाया बार बार कारेन्ट थांबाय थायो न' खाथियाव माइक दामनानै होबाय थायो साउन्ड बक्स दामनानै होबाय थायो प्रब्लेम नों बे प्रब्लेमफोरखौ मालायनो सान आरो बेनि थाखाय नों सानदो जे मा बे प्रब्लेमफोरनि थाखायनो आं मोजाङै फरायनो हायाखै आं बेनि थाखायनो आं मार्क्स बुरजा मोननो हायाखै बेनि थाखायनो आं साक्सेस जानो हायाखै नेभार नङा प्रब्लेमा नोंनियावसो प्रब्लेमा बैफोरनि थाखाय नङा प्रब्लेमा नोंनि स्कुलनि थाखाय नङा प्रब्लेमा नोंनि आफानि थाखाय नङा प्रब्लेमा नोंनि स्कुलनि थाखाय नङा प्रब्लेमा नोंनि बिमा बिफानि थाखाय नङा प्रब्लेमा नोंनि सेराव थानाय इनभाइरमेन्टनि थाखाय नङा प्रब्लेमा नोंनि कारेन्टनि थाखाय नङा प्रब्लेमा नोंनि खाथि खाला सोरबा हाल्ला दावराव दावसि खालामना होनायनि थाखाय नङा प्रब्लेमा नोंनि थाखाय नों एक्सेप्ट खालाम येस आं आंनि थाखाय मार्क्स मोनाखै येस आं आंनि थाखाय साक्सेस जानो हायाखै आंनि आफानि थाखाय नङा आंनि फरायसालिनि थाखाय नङा आंनि फोरोंगिरिनि थाखाय नङा आंनि एनभाइरमेन्टनि थाखाय नङा प्रब्लेमा नोंनि थाखाय नों जेब्ला सानगोन प्रब्लेमा नोंनि थाखाय नङा होननानै अब्लासिम नों फरायनो गोसो जानाय नङा अब्लासिम नोङो गोसोखौ गोरा खालामनाय नङा अब्लासिम नोङो फरायनो थाखाय मटिभेसन खालामनाय नङा मानो होनबा प्रब्लेमा आंनि आफानि थाखायसो प्रब्लेमा आंनि आइनि थाखायसो प्रब्लेमा आंनि न'खरनि थाखायसो प्रब्लेमा जोंनि जायगानि थाखायसो प्रब्लेमा जोंनि कलेजनि थाखायसो बेनि थाखायसो आं फरायनो हायाखै बेनि थाखायसो आं साक्सेस जानो हायाखै बेनि थाखायसो आं मार्क्स लाखिनो हायाखै बेनि थाखायसो आं कम्पिटिटिभ आनजादाव पास खालामनो हायाखै प्रब्लेमा आंनि थाखाय नङा नों जेब्ला सानगोन बिदि नोङो जिबनाव दावगानो हानाय नङा प्रब्लेमा नोंनि थाखाय नों साननांगोन कफि बायदि नों एडजास्ट खालामनानै ला येस प्रब्लेमा आंनि थाखायनो आंनो पास खालामनो हायाखै मानो ब्रेनाथ' नोंनियाव दोङो ब्रेना सबनियावबो दोङो खिन्थु फिसा फिसा प्रब्लेमफोरखौ जों एक्सकिउज खालामदों जायखौ आं दाखालि बावै बुंदोंमोन मोनसे बेरामनि मुं बे जाबाय एक्सकिउजिटिस जों एक्सकिउजिटिस साफ्रोमबो खालामनानै लायो जों निमाहा होयो जों कमप्रमाइस खालामनानै लायो आङो कम्पिटिटिभ आनजादाव पास खालामनो हायाखै मानो होनबा आं फरायनोनो मोना लोगोफ्रा आंखौ लिंबाय थायो समाजनि हाबा मावनो लोगोफ्रा आंखौ लिंबाय थायो फन खालामनानै आङो फरायनो बायो फरायनो बानाया सोरनि प्रब्लेम नोंनि आफानि प्रब्लेम नङा नोंनि आइनि प्रब्लेम नङा नोंनि समाजनि प्रब्लेम नङा बे नोंनि प्रब्लेम हराव फरायबा उन्दुनो ओंखारो सोरनि प्रब्लेम नोंनि प्रब्लेम ना नोंनि आफानि प्रब्लेम ना नोंनि न'खरनि प्रब्लेम ना नोंनि कलेजनि प्रब्लेम ना नोंनि समाजनि प्रब्लेम ना एनभाइरमेन्टनि प्रब्लेम हराव दसे फरायनाया 9टा 10टा फरायबानो नोंनिया बिराद उन्दुनो ओंखारो नों उन्दुनो लुगैयो बे नोंनि प्रब्लेम नोंनि आफानि प्रब्लेम नङा नोंनि समाजनि नङा नोंनि एनभाइरमेन्टनि नङा बे नोंनि प्रब्लेम जेब्लासिम नों नोंनि प्रब्लेमखौ एक्सेप्ट खालामो येस बे आंनि प्रब्लेम बे आंनि गोरोन्थि आं बे गोरोन्थिखौ फोसाबनांगोन होननानै जेब्लासिम नों साना गुबुननि प्रब्लेम होननानै नों जेब्ला सानबाय थागोन गुबुननि प्रब्लेमनि थाखाय आं मार्क्स मोनाखै होनना जेब्ला नों सानबाय थागोन नोङो गोसोआव बोलो मोननाय नङा फरायनो थाखाय नोङो साहस मोननाय नङा थुलुंगाखांनाय मोननाय नङा बे नोंनि प्रब्लेम नों एक्सेप्ट खालामनांगोन आरो नों हागोन जोङो हराव उन्दुनो ओंखारो 10टा 11टासिम फरायबा जों बिराद उन्दुनो ओंखारो मानो नों एक्चुअलि उन्दुनो ओंखारा नोङो बायो मानो उन्दुनो ओंखारा आं मोनसे एग्जाम्पल होनि जेब्ला नोङो माबा मोनसे इन्ट्रेस्ट नोंखौ जेब्ला लोगोआ लिंगोन फुजा नायनो थाखाय फै सिनेमा नायनि फै फुटबल खेला नायनि फै माबा मोनसे नायनि फै जों पार्टि जाहैनि नों उन्दुनो ओंखारा मानो नों बेयो इन्ट्रेस्ट नों जेराव इन्टारेस्ट नों बेयाव उन्दुनो ओंखारा नों फरायनायाव इन्टारेस्ट गैया नों बायदि बेनिखायनो नों उन्दुनो ओंखारदों उन्दुनो ओंखारनाया जाबाय बे नोंनि देहानि प्रब्लेम नङा बे नोंनि ब्रेननि प्रब्लेम
गोसोआव लाखि बे उन्दुनो ओंखारनाय नोंनि देहानि प्रब्लेम नङा बियो मा दरखार नांनाय 10टा बाजियाव उन्दुनो ओंखारो मा दरखार नांनायनि फरायबानो 9टा बाजियाव उन्दुनो ओंखारो मा दरखार नांनायनि फरायबानो 11टा बाजियाव उन्दुनो ओंखारा बे नोंनि ब्रेननि जेब्ला नों बागोन माबा मोनसे बिराद बरिं नांगोन अब्ला नोङो डेफिनेटलि उन्दुनो ओंखारो जेब्ला नोंनि ब्रेना एक्टिभ थाया जेब्ला एक्टिभ थाया माबा मोनसे खामानियाव एक्टिभ गैया अब्ला बे ब्रेना जेब्ला एक्टिभ थाया बियो ओरैनो अट'मेटिकेलि बियो उन्दुनो ओंखारो जेब्ला नों दानो नोंनो मोनसे फिल्म बिराद मोजां फिल्म फानि भिडिअ खिथिनानै होबाय जेब्ला नोंनि आखायाव मबाइल लाबाय नों लोगोजों रायलायबाय मालाबाबो उन्दुनो ओंखारो 10टा 11टा बाजियाव हरसेयाव रायलायगोन नोङो बयफ्रेन्डजों गार्लफ्रेन्डजों हरसेयाव रायलायनो हायो मानो हरसेयाव मानो रायलायनो हायो मानो होनबा नों बे इन्टारेस्ट बिराद गोजोननाय मोन्दों नों फुर्ति मोन्दों नों बेनिखायनो नों हरसेयाव रायलायनो हायो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों खिन्थु 10टा 12टा 11टासिम फरायनो थाखाय गोबां मानसिफ्रा उन्दुनो ओंखारो बांसिन मानसिफ्रा 10टायावनो ओंखारो उन्दुनो ओंखारो मानो फरायनायाव इन्टारेस्ट गैया इन्टारेस्ट लाबोनांगोन नों इन्टारेस्टखौ मारै लाबोगोन नोङो इन्टारेस्टखौ लाबोनांगोन बेबायदिनो नोङो नोंनि थाखाय नोंनि आइ आफाया सिरियास नोंनि थाखाय नोंनि आइ आफाया माबा मोनसे मोनगौबा लामा नायगासिनो दङ नोंनि सायावनो नोंनि आइ आफाया भरसा आंनि फिसाया फरायदों आंनि फिसाया फरायनानै गिदिर जानाय मोनब्ला हामगौमोन नोंनि थाखायनो ओंखाम दै जगायनानै होदों नोंनो फैसा होदों ड्रेस बायना होदों फरायनो होदों एडमिसन खालामना होदों बिजाब लाबोना होदों जाहोदों लोंहोदों संनानै होदों नोंखौ गिदिर जाजानो लुबैयो नोंनि आइ आफाया नों बिनि थाखाय मानो मोजां खामानि खालामोबा नों मानो उन्दुनो ओंखारो 2-3 घन्टा फरायबा नों मानो उन्दुनो ओंखारो गेम गेलेबा नों मानो उन्दुनो ओंखारा फिल्म नायोबा नों मानो उन्दुनो ओंखारा मबाइलाव रिल्स भिडिअ फानि भिडिअ नायोबा नों मानो उन्दुनो ओंखारा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डजों रायलायबा नों मानो उन्दुनो ओंखारा माने हरसेयाव नों रायलायनो हायो फरायबा नों मानो 9टा 10टायाव उन्दुनो ओंखारो 1-2 घन्टा फरायबा नों मानो उन्दुनो ओंखारो नोङो गोसोआव साननानै ला नोंनि थाखाय समाजा लामा नायगासिनो दङ नोंनि थाखाय नोंनि आइ आफाया लामा नायगासिनो दङ बे बाथ्राखौ अरायबो गोसोआव ला आरो नों जुदि मोजाङै गोसो होना फरायोबा 2-3 घन्टा 4 घन्टा 5 घन्टा फरायनो हायोबा नोङो बोसोरनै बोसोरथामनि उनाव साक्सेसफुल मानसि जानो थांगासिनो दङ नोंखौ मानसिफ्रा नाम लागोन नोंखौ मानसिफ्रा मुं खाथियाव फैनानै सोंगोन नोङो खाफा मानसिफोरनि थाखाय सोर्स अफ मटिभेसन जागोन बेखिनिखौ गोसोआव ला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालाम बयनोबो शेयार खालाम जाहाथे बयबो बुजि मोनो आरो मटिभेसन जगायो मटिभेसन फरायनानै लायो गावनि गोसोआव माने ब्रेनाथ' बयनावबो दोङो मटिभेसननि आंखालावसो मानसिया फरायो सेल्फ मटिभेटेड जा सानफ्रोमबो आरो बेबायदि भिडिअआ नोंथांखौ मटिभेसन होगोन सेल्फ मटिभेटेड खालामगोन भिडिअखौ शेयार खालाम बयनोबो बेबायदि मानसि फरायनाय मानसिफोरनो अके बाय बाय सी यू नेक्स्ट